हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। माने बे भिडिअआ साननैनि आरोना साननै थांदों जोङो बे जायगायाव माने नै ओमफ्राय आङो बि बयसनि भिडिअ नायलांबाय थादोंमोन। बेखौनो एसे देखायदों। माबायाव थांदों जोङो गुवाहाटीयावहाय थांदों, मोनसे फिसा खामानि दङ। बे खामानिखौनो लानानै थांदों आरो ओमफ्राय जों सोर सोर थांदों नै जोंहा मुथु आं ओमफ्राय नै माबा जों गामि खाथिनिनो बियो गारि सालायखाबाय थायो बियो गुवाहाटीयावहाय, बिनिखायनो बेखौ गारि सालायनो लांफादों आरो जोंहा मुथुआबो हायोमोन सालायनोलाय, ओमफ्राय मुथुआहाय एसे आराम थांसिनानै बेखौ सालायनो लांफाबाय। ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। नायलाय जा मोजांखा मालाय हाजोआ। दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर। आङो ना भिडिअखौ बांद्राय लानाय जायाखै, ओरैनो बेफोरो जायगाफोरखौ मोजां नुनानै जायगाफोरखौनो लादों आरो बांसिन। ओमफ्राय जों जाय खामानियाव थांदोंना बे खामानियाव बारा भिडिअ लानो मोना, बेनिखायनो आं माखौबा लानाय जादों। ओमफ्राय नै जोङो सहैबायानो, ओमफ्राय सहैनानै नै एसे भिडिअ लाबाय। सोरबा सोंनो हागौ मा जायगायाव थांनाय मानो थांनाय होननानै। जायगाखौथ' आं खोन्थाखाबाय, गुवाहाटी माने मेडिकेलाव थांदोंमोन आरोना, एसे देहायारि प्रब्लेम बिनिखायनो थांदोंमोन आङो। ओमफ्राय माबायावहाय नै बाहेराव जा मोजांखा जायगाया, आंहा बेफोरबायदि नुबाथाय भिडिअ बानायनो गोसो जासोयो, बेनिखायनो ओरैनो सर्ट भिडिअ बानायलाबायबाय। आरो बे ड्रेसखौ गाननानै भिडिअ बानायलाय आब' होननानै आंनाव कमेन्ट हरदोंमोन ना बेखौ आनबक्सिं भिडिअ बानायनायावहाय, ओमफ्राय बेनिखायनो बानायबाय आरो आङो भिडिअ। ओमफ्राय नै नेक्स्ट दे खालि हाय लोगोफोर, नै जोङो जाय खामानियाव फैदोंमोन ना बे खामानिया नै बेयावहाय, ओमफ्राय जोंना खामानिया जाजोब्बाय। ओमफ्राय दायो जोङो थांफिननो नागिरदों। अखाबो एसे थाइफ्रिगासिनो, जोंना गारिया बैथिंजाय दोनदों न' ड्राइभार लाबोदों ना जोङो, ओमफ्राय बियो गारिखौ दाबो लाबोथ'वाखै आरोना, जोङो बेखौनो नेगासिनो ना मुथु। बिल्डिंआबो जि गोजौखा। नै आङो सर्ट भिडिअ बानायनाया बैयावनो बानायदोंमोन, ओमफ्राय बैयाव ससे सर्ट भिडिअ लानि र' उनाव हमलाय बिदिबासो मोजां नुगोन आंखौ स्रां स्रां। फायदों फाय बापरे नुदो थाबै लांफानांगौ। सर्ट भिडिअ लादों फाय बिदिलाय जायालै बे बिदिबा जाखाया। लिखिदोंना लिखिदोंना जाबाय दा नाय। आङो भिडिअखौनो मोजां बानायस्रायाखै, बेखौ माने आङो भिडिअ बानायनो होननाबो बानायलांखायाखै, बेयाव थांब्रबनानैसो ओरैनो मेम'रिनि थाखाय एसे भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आरो। ओमफ्राय नै जोङो फैफिनबाय, फैनाय समावहाय गारियाबो ओरैबायदि जाम, ओमफ्राय अखायाबो थाइफ्रिनानै होबाय आरो बांद्रायलाय हायाखै, फिसासो थाइफ्रिदों। ओमफ्राय आंना ब्लगा बेखिनियानो। माने आं दाखालि सर्ट भिडिअ होनायाव सोरबाफोरथ' साननो हागौ ना माहा थांनायमोन बेलाय, बहा थांनानै बेबायदि भिडिअ लाहैनाय होननानै साननो हागौ ना। बेनिखायनो आङो बे ससे ब्लग लानायखौनो बेखौ खिथाथ'नो बे ब्लगखौ आङो होस्रानोसै होननानै होनाय जाबाय आरो। नायलाय ओमफ्राय अखा हादैखो
बे माबायाव ग्लासाव सिथाबना थानायखौ जा मोजां नुखादों नै फिथुब फिथुबनो। ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै। नै जोङो न' फारसे फैबाय थानाय समाव साना हनै हाबसिगौमोन आरोना। ओरैनोथ' जों न'आव मोनफैनायावहाय मोना जाखादों। गोजानबो नालाय जोंनिफ्राय गुवाहाटिया गोजान मानि जाथारो। जा बायदि मेंलायलायदों आंथ' बेबायदि आरो बांद्राय गोजान गारि गाखोबा देहायाबो बोरैबा लरग'ग' जाथारो आंना। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय लोगोफोर।